타워나 타워 민자. 그거도 있어. Sa gelo-gelo nih bindi ya. Be bindi ko sa ganti nih. खुलुमबाय बयखौबो ओमफ्रायो दिनै आङो जागोन जोगोनारजों अमा मेजेमजों ओमफ्राय अमा एवनाय एसेनो ओमफ्रायो बानलु बाथोन गाइखेर दाखा ओमफ्रायो भिन्दि जानाय नायगोन दिनै माने भिन्दिखौ आं गोथाङै जाफेराखै जाजायो भिन्दियाबो गोथाङैनो ओमफ्रायो आंबो जानाय नायगोन दिनै ओमफ्राय मिन्थिया आं बिनि टेस्टखौ माबायदि ओमफ्रायो जानाय नायगोन आरोना गोथाव ना थावा मिन्थिया बेखौ ओमफ्राय जानाय नायगोन बे भिन्दिखौ दिनै भिन्दिखौ मोनथाम लादों आङो ओमफ्रायो जानाय नायगोन थावो ना थावा ओरैनोथ' गोथाङैबाबो जाखायो भिन्दिखौ बेखायनो आंबो दिनै ट्राइ नायनो नागिरदों ओमफ्रायो आंनि मोनसे नोंसिनिसिम अननानै आखाइ खबजोबनानै आङो बुङो जाय आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोना बे दानाय बेनो जाय मोजां मोनो बियो नायखागोन आङो बानलु बाथोनखौ बानायनानै लागोनसै जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थादो बानलु बाथोन बानायनानै लागोनसै ओमफ्राय जानोसै सामब्राम गुफुरा जा गोरा बानलुआ जा गोथाव मोदोमबाय माने जा गोथाव मोदोमबाय आरोना मोनामबाय मोदोमबाय एखेयानो माने आं बिदिनो होनो आरोना जागो sampai जालु सिगोन बायदि मोनबाय आं आखाइखौ एसे मोनामसुनानै लानोसै मानोना मोनामसुबा बानलु सावनायनि सिकेना ओरैबायदि गोथाव मोदोमखायो दा बुंसै भिन्दिखौ जानाय नायनोसै आङो थावो ना थावा मिन्थिया 그거리죠. 마늘 풀레라 오셔. 싸그래. नोंसोर आंखौ जायाखै होनो ना गारो होनो खिन्थु जाजाग्रा बुस्थुखौ आं जायो ओमफ्राय आं जाजोबो जाजोबो आङो माने जाजाग्रा बुस्थुखौ जाजोबो जुदि जाजायै बुस्थुखौथ' आं जाखायानो बहाथोना जाजायै बुस्थुखौलाय बहाथो जानो ओमफ्राय ओंखामखौ एसे जाग्रोसै ओंखामखौ जानो लुबैथारबाय आं जोगोनार ओंख्रि होनबाथाय एकदमबारे गोथाव मोनथारो बानलु बाथोन अमा 자글리 말로 봐. 엄마. 잠깐.
Kakita ka. Jabaogwn. Bye bye, ang azania sa tulay ba yung balay behind yung balay away ko ba?